हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव दिनै गोसो गोथारै बरायलायबाय आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोना नायदोलाय। माने दिनै आङो मोनसे सेक्रेट जायगा देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर। मा होनना बुंगोन, गोदो जोङो उन्दैयावलै दुगैफैबाय थायोमोन आरो उन्दैयाव बिदिनो 14-15 इयार्स बिदिनो बिदि इयार्सआव आरोना 13, 14, 15, 16 बिदि इयार्सआव जों उन्दै बैसोआव दुगैफैबाय थायोमोन आरोना। बिदिनो दैमा रुफाय दैमा होननायाव दुगैफैयोमोन जोङो बिदिनो उन्दै समाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगो सासे आंजों बिदिनो दुगैफैयोमोन। जों उन्दैयाव बिराद खुसिमोन आरोना जोङो। न' खाथियावनो न'आहाय ओरैजाय थाबाय, बे दुब्लि बागान जाहैबाय आरोना। ओरैबो फैयो, ओमफ्राय नै ओरैजाय आरोना, नै ओरै थांनांगौ, ससे थांबानो मोनबाय। बे दैमायावहाय दुगैफैयोमोन आरोना जोङो लोगोफोर। उन्दैयाव बरिया इन्जय खालामोमोन आरोना। ओमफ्राय दा लोगोआ सासेया न' खाथिनि आरोना, बियोहाय मालाय क'क्राझाराव थांबाय आसोला आंखौ गारनानै। साला सुवादा क'क्राझार हा गोदानाव थांबाय आरोना इयो गारनानै आंखौ। ओमफ्राय दा आं एसे हारसिंनो इन्जय, दाथ' दुगैला माने देरबायना जोङो। बिराद गोथौमोन, दायो रानखोना माखो दैया, हाग्रा दुजोब्बायलाय लामायाबो गाइस। बिदिनो आरोना। ओमफ्राय उन्दैयाव बिदिनो दुगैयोमोन, दाथ' दुगैला बेयाव। दा हाग्रा जाखोना माखो देखायनोसै आं अब्ला लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय था आरोना, थ' देखायलांसै लेट्स गो। नै लोगोफोर, मिथिंगायनो आरोना। नै बागान, साहा बागान दं। ओमफ्राय नैबे जोंहानि हा, ओरै न'आ ओरै थाबाय जोंहाना। बेजों फैदों आं, ओमफ्राय नै ओरै दा थांनांगौ। नायलांबाय था गाइस जोबजासिम, जागायजेननायनिफ्राय लानानै। आयु आइखोनबो लामाफ्रा दुल दुलमोन सिगां, नै ओमफ्राय गय गायजोब्बाय आरोना। गया नैबे जोंनि रायजोनिसो आरो गय गोजालै हायानो हा। ओमफ्राय ओरै लामाया बिराद दुल दुल मोजांमोन दायो, सिगांहाय। दा हाग्रासो जाजोब्बाय आरोना गाइस। माथो बुंबावनो, बिदिनोसै। बैयावनो ससे थांबानो मोनबाय। मायदि जाखो, बेसेबा गोबाव जाबाय आयौ। 6-7 बोसोर 8 बोसोर जालांबायलै फैयिया। माथो बुंनो आरो, बिदिनोसै। सासेयाबो गैला नालाय, ओंखायनो हारसिंनो फैनो बोरैबा मोनलायलाङो एसे। ओमफ्राय बायदिसिनाबो थालांजानो गिनांगौलै बे जायगायाव एसे। बुहुदफोरबो दंलायलाङोनो खेला, आयौ गिलु बालुनो मा जागोनलै। आच्छा बा खेला गय बागान, लामायाथ' नै आइखोनबो गलाखा। हाग्रा जाजोब्बाय, दुल दुल माने सिगां इयो। नेवलाय खारग्रा जायगा नुखायो खेला। जायगाखौथ' मानिखाबाय आङो, खम गलाना बिमाबो। अ माय गड, नायदो जायगाफ्रा फाग्ला जाजोब्बाय आरो। स' लोगोफोर, ओमफ्राय आं बावदोंसो दहाय बुंनो, माने चेनेलखौहाय साबसक्राइब खालामदो आरोना लोगोफोर अननानै। जायहा खालामलाङाखैमोन साबसक्राइब खालामना होदो, ओमफ्राय शेयार खालामना होदो अननानै। गोसो गोथारै एसे, चेनेला फिसाथारलै आंना, एसे गोजौ दावखोना होदोलै। उनाव हिट हिट भिडिअ लाना फैबावगोन आरोना आङो, बिदिनो मोजां मोजांहाय। जे साबसक्राइब थुला थुलालि हरदो, अब्ला नै मोनसिगोन देखायलांबावनोसै। थौदोलाय, आयु लागाव जारखाना खेला लामाया हाग्रा सेस खेला। दैयाबो दंना गैया आरो हाग्रा। बिमाबो गिलायलांबायसो आं हारसिं फैनो, हाग्राथार आयु। बुहुदबो थानाय खोनादों बे जायगाखौ। ओमफ्राय नै ओरै न' दं आरोना, ओरै सिनायखानायसो, ओरै आबैमोननि न'। आबैमोनाबो फैखायो आरो इयाव। ओमफ्राय नै ओरै दैयाहाय बबेजोंमोनब्रा लामाया दैयालाय, ओरैसोना ओरैसोमोन, इजोंनो मोनदांलै बावलायलांबाय आं। गिबायसो आं गाइस हारसिंनो। अ माय गड, नोगोर गोबाव जाबाय फैयिया हाग्रा। नै ओरै आबैमोननि न' दंखायो, बेयाव फैखायो आबैमोनाबो। बाराबा दा हाबलांनांगौ आबैमोननाव, साहा लोंहरगोन खोमादां। ओरै आबैमोना नै बे लामाजों फैयो आबैमोना। ओमफ्राय बेयाव आरोना आबैमोना मोसौफोर बिदिनो दै दौफैयो, दोस्लायफैयो, ओमफ्राय दुगैफैयोबो। बा बिमाबा आयु जायगाखौ नायदो,
आत्मा थाग्रा नुखायो बिमाबा इयौ स' गाइस दायो मोनफैबाय आरोना नै लामाखौहाय जों दुगैग्रा उन्दैयाव फैबाय थाग्राखौ हwibai दैमा होनना बुङो लोगोफोर नैबे हाजो खर'निफ्राय फैयो बे दैया ओमफ्राय ओरै थाङो दैया र' देखायनां नोंसिनो नैजोंबो लामा दं बिजोंसोमोन खोमा औ बेनो दैया ओमफ्राय लामाया अबेजोंमोनब्रा अ जों फैग्रायाथ' नैबेनोमोन हाग्रा जाबाय ओमफ्राय नै ओरैथ' बेलेग थांग्रासो इजोंनोमोन नैजोंनोमोन इयावनो दुगैयोमोन जों नैयाव इयावनोमोन गाइस नोगोर हाग्रा जाबाय आयौ नायदो बेसे गोबाव जाखोमोन जों फैयैया दैयालाय आयौ दैयानो फिसाथार नायलाय जा गोथौमोन दैया बेनिफ्राय फैयो दैया नैबे लोमजोबोमोन जाहैदों नैसिम लोमजोबोमोन नै माबाबो दंलाय माथो नै बे लोमजोबोमोन बेफोरो ओमफ्राय गोथौमोन इयाव बाला दंजोबोमोन बे गोजौआव हाग्रासो जाजोबबाय बालायाव नै इयाव सेस लांदां गोजामोन दुगैजायोमोन रावबो फैलाबा दायो नै माबायदि अबस्था जाखो नायलाय मथेथ' बेलेग जाबाय आरोलै फासनि बायदिसोमोन इयाव गाइस नंमारगौ सयथिबो नंगौ बेलेग जाबाय नै लामाफ्रा नायदो नै बिदिनोमोन बेसे गोबाव जाखो जों सानैजों फैनानै इयाव थब्ल'यो दुगैयोमोन आरोना बरियानो बेलेग जाबाय नै जायगाफ्रा नायना ला बिदि जाबाय आरोना बेलेगलै बेलेग जाबाय गाइस बेलेग एकदम गोसोखौ बोरैबा मोनजोब्बाय आङो नुनानै बेफोरखौ मा नुनो मोनखो बारा गोबाव थाजानाय नङा बे जायगायाव एसे आबैमोननावसो थांनाय फैनांलै माबायदि जाखोना हाग्रा जाजोब्बाय नालाय एफा मोजां लांदां जायगाया माने बिदि जाखो दे जेनेबा आं बुजिनानै मोनला जों फैयाबो गोबाव जाबायबा उन्दैयाव नै बैयाव बाला गोजामोन आरोना बै बे हाग्राया बेयाव बाला गोजामोन बैनिफ्राय डाइरेक्ट बै गोजौनिफ्राय नैयावथ' देन्जार गोथौखा बैयाव ड्रेस खुसिगोन डाइरेक्ट फिसौ होसिन नै बेयाव लांथं जाङियाथ' गैया उन्दैयाव आरोना जेबो मिथिखायामोन देन्जार फिसौ होखायो बारनाया आग्ला बारह'सिगोन बेग जाम बारलाय जिर' बारलाय मा बारो ओमफ्राय नै बिजोंहाय ओरै लामा दंमोन ओइयाव बैग्रि दंफां बिफां दं फांसे बेजों लामा दं लामायाबो गैबावला नै बेयाव दंमोन लामा गैला दायो दैया बिदिमोन आरो ओमफ्राय ओइजों लामा नुनायजों ससे देखायहैनां नोंसिनो मा लामा जेनेबा एसे देखायनां बियो बायदिसिना मोसौ आरि लांग्रा बायदिसिना थाबायग्रा लामासोलै बियो न'फोर थांग्रा ओरैजाय मोनलांगोन मोनलांनायालाय बायदिसिना थांथ'लालै एसे बाबाय इथिंजाय गिनायबो मोनबाय आङो जायगाखौनो माबा एसे गिलुंसो मोनखादां जानाय नङा बिदिजों स' गाइस आं दा बेयाव फैफिनबाय दैयाव नै दैयानो बोरैबासो रङानो नायलाय नाफोर दं नामाब्रा माय गड बिदिनो थाङो आरोना दैया बिदिनोसै दैयालाय लोगोफोर जों उन्दैयाव दुगैबाय थाग्राया बिदिनोसै आरोना अब्ला आं भिडिअखौ बांद्राय एसेबां गोलाव बनायथ'ला दिनै ओमफ्राय एसे साबसक्राइब खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो एसे गोजौआव दावखोना हरदो एसे फेमास जानायफोरबायदि उनाव भिडिअ मोजां लाना फैबाय थागोन आरोना बिदिनो गाइस शेयार खालामना हो लोगोफोर शेयार खालामना हो अब्ला माथो बुंबावनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय लोगोफोर